प्रमोद बर'आ एक नाम्बार थगायसुला दे थगायनायनि बादै जेबो गैया गोदो गोदै बुङो बिराद सान्ति बले सान्ति जाथारबायनो खेलेंनि गासैबो दायनिगिरिया बे गासैबो आंखालनि जेंनानि सोमजिखांनायनि दायनिगिरिया आथिखालनि बिटिसि गभर्नमेन्टआनो होननानै जों दिनैहाय बुंनांगोन गुबुन गुबुन दिनफोरनि बायदि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैदों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन दा भिडिअखौ जागायनायनि सिगाङावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो जासिहरबाय बेजों लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन आरो बेजों लोगोसेनो मिजिंथियो जे सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै नुजाथि फैदोंब्ला एबा चेनेलखौ जुदि मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो मिजिंथिबाय आथिखालनि बिपिएफ हान्जानि थासारि आरो उनाव बिपिएफ हान्जाया माबायदि हाबाफारि मावलांगोन बेफोरखौ लानानैनो गोबां जर'खा सावरायनाय जागासिनो दङ आरो बेजों लोगोसेनो गोबां गुबुन गुबुन दोलोनि हेफाजाबगिरि एबा दैदेनगिरि बिथांमोना गुबुन गुबुन दोलोफोरखौ नागारनानै बिपिएफ हान्जायाव हाबफैनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ दा बिनि गेजेरावनो माखासे भिडिअफोर ओंखारदों जायफोर भिडिअफोरखौ नायोब्ला जोङो हमनो हायो जे आथिखालाव बिपिएफ हान्जाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबोगासिनो दं दा बिनिनो माखासे भिडिअफोरनि गेजेराव दङ प्रमोद बर' बिथाङा दि बर' रायजो राजाखौ माबायदि थगायबोदों आरो बर' रायजो राजाफोरखौ लानानै माबायदि राजनिति खालामबोदों बै समावबो प्रमोद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै रायजो राजाफोरखौ माबायदि बाहायबोदोंमोन बिनिनो माखासे बिबुंथि होदों मालती रानी नार्जारी बायदेवआ दा अब्ला बिथांनि बिबुंथिखौ खोनासंदो आरो बेजों लोगोसेनो मानगोनां सोनाब क'क्राझार एलएसिनि एमएलए रबिराम नार्जारी साराबो आथिखालनि बिपिएफ हान्जानि थासारि आरो आथिखालनि रायजो राजाफोरनि मोन्दांथि आरो सान्थौखौ लानानै माखासे बिबुंथि होदों आसा खालामो नोंथांमोनाबो बे भिडिअखौबो नायलांगोन दिनै जोंनि गेजेराव जोंनो अरलाय होनानै बे ओनसोलनि सान्थिखौ सिफायनो थाखाय जोंनि आइ आफानि मोन्थायखौ भंग खालामनो थाखाय दिनै प्रमोद बर'आ फैदों प्रमोद बर'आ एक नाम्बार थगायसुला दे थगायनायनि बादै जेबो गैया गोदो गोदै बुङो बिराद सान्ति बले सान्ति जाथारबायनो एनजिपिफोरखौ जेलाव सोनानै दोननो हानायानो सान्ति नामा फेरेंगा लाजियाखै फेरेंगा दिनै नोङो सासनाव दं जानो हागौ पावाराव दं जानो हागौ नाथाय रन्जन दैमारिनि जे केस फेरेंगानावबो बे केसा दङ पावार गैयै लोगो लोगो फेरेंगाबो थानांगोनबो जुदि नैबे आयेनखौ बिथांमोना क्लियार खालामनानै लायाबा रन्जन दैमारि आरो माखासे जेलाव थानायफोरखौ जुदि जोहोलावफोरखौ जुदि बख'नो हायाब्ला दावबो जायाथ' दिनै गोहो दं होननानै जायखौ नों गाज्रि सोरखौबा खिगौबा सोरखौबा खांख्राय सोरखौबा माबा माबि होननानै बुङोबा जागोन नामा अफमान होबा जागोन नामा दाउनि बाथ्रा माखौ बुंदों दाउ सोरमोन बे जुदि नंगुबै एनजिपिब्ला एनजिपिनि बाथ्राखौ सिन्था खालामनांगौमोन दिनै एनजिपिया जों नुदों बिएलसिफ्रा 6 बोसोरल' आन्दलन खालामनायखाय सेंग्रा जालिया बिसोर फेमिलि गैया परियाल गैया फिसा फिसौ गैयामोन बै संग्राम समाव दासो हाबा जासंजोबदों सासे सानैल'सो हाबा जानायमोन बै समाव बिएलसिफ्रा बे एनजिपिफ्रा दिनै 35 बोसोरनि बारा संग्राम खालामनायखाय फिसा न'खरबो दङ बिसोरनि फिसा फिसौनि आलाय सिलाय रानजि बिमाफोरनि गाबनाय बेसेबां दुखु दाहा जों ससियेल मिडियायाव नुयोबा दुखु फैयो नोंथांमोनाथ' हाग्रा गेजेराव थानाय नोंथांमोननि खाथियावथ' बिथांमोनानो आश्रय लायोमोन बेखायनो आं बे खोथाखौ रायखांदों दा प्रमोद बर'आ फायखारिबो दे हाग्रामा महिलारिया मा होनना बुङामोन बे हारि होननानै जाथिखौ फानदों बियो बिटिसिखौ फानदों बियो आरो बे एक नम्बर थगायसुला ओरैबायदि थगायोबाबा साख्रिखौ लायनो बिना फैसाय होदों आरो बिना फैसाय थाखा गरसे जायाबाला होनबाय थायो थाखा जायाखैबा थाखा जानाय बाथ्रा मानो फैयो अथ'च जों सानफ्रामबो नुदों जे बै समाव हाग्रामा महिलारि लाबोनाय न'फोरखौ करापसन खालामजों सानफ्रामबो ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ दा बिथांमोनहा नैबे भट समावबो फैनो हागौ नंखाय खोथा होननानै बुरखायफैगोन नाथाय गोसोआव ला जोंनो दिनै 500-1000 फैसा होनो हागौ सानसेनिल' बिनि थाखाय जोङो जुदि बिनि खोथायाव बावगोमालाङोबा जों बोसोरबा जायफोर बिथांमोना थांनाय समफ्राव गोबां बोसोर इउपिपिएल आरो बिजेपिआव थानानै खामानि मावदोंमोन बे बिथांमोनहा दिनैहाय गावसोरनि इउपिपिएल आरो बिजेपि दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआवहाय जगदान खालामदों आरो बेवहाय हिन्जाव हौवा सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ' गासैबो
गावसोरनि गोसो बायदियैनो गावसोर बिथांमोनहा बिपिएफ दलोआव हाबनो होननानै बिपिएफ दलोनि दैदेनगिरिफोरजों जगाजग खालामनानै दिनैनि हाबाफारिखौ लानाय जादों आरो दिनै बेयो बे ओनसोलाव जोंनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय होननानै जों बुंनानै लागोन मानो होनोबा थांनाय समफ्राव जोङो नैबे देबोरगावआव जे देबोरगाव गामियाव जोंनि बिसेसकरि राजबंशी माहारिनि मानसिफोर बेवहाय दङ आरो माखासे बेंगलि मानसिफोरबो दं बिथांमोननि गेजेराव जोंनि बिपिएफ हान्जाया नैबे गामियाव थिग बेबायदि एसेबां गोख्रों नङामोन मानो होनोबा बिथांमोनहा थांनाय समाव बिपिएफ हान्जाखौ नाजावनानै लायाखैमोन माखासे जोंनि गेजेराव बर' अना बर'नि गोरोबलायनाय गैयै खालामग्रा जिएसपिनि दैदेनगिरि बे समाव हिरा सरनिया बिथाङाबो बे जायगानि राजबंशी कमिउनिटिनि मानसिफोरखौ गावनि आखायाव बिथाङा दोनदोंमोन बेनि उनाव लासै लासै बिटिसिनि इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोनहा माने परिबर्तननि स्ल'गान गायनायजों बिटिसिआव माबा मोनसे गोदान मिजिं आरो मोनगोननि आसाखौ लानानै इउपिपिएल हान्जाजोंबो बिथांमोनहा माखासे जड़ित जादों लासै लासै बिथांमोना आसामाव आरोबाव बिजेपि सरकार फैनायनि उनाव बिजेपि हान्जायावबो खावसेया आरोबाव बे हान्जाजों थाफानानै खामानि मावदों बिपिएफ हान्जानि मावथि हिसाबै बे गामियाव जोंहा फ्राय बिराद खममोन दा जोङो बे ओनसोलनिफ्राय आसा खालामजाथाव रोखोमनि भटखौ बिथांमोननि कमिउनिटियाव मोनामोन बे जोंनि थांनाय समनि मोनसे गोखा एग्जाम्पल दा खिन्थु दिनै बिजेपि आरो इउपिपिएलनि जथाय सरकारा बिटिसिआव कुनु जाति हारि माहारिनि थाखाय खामानि बिथांमोनहा मावनानै होनो हायैनि थाखाय हारियारि माखासे दाबि दावाफोर जे मोनफ्रोमबो हारिनि गेजेराव दङ जेरै कच राजबंशी सम्प्रदायनि गेजेराव एसटि मर्यादा मोननायनि बिथांमोनहा आन्दलन खालामगासिनो दं कमतापुर रायजो दाबिनायनि जे आन्दलन खालामगासिनो दं बेफोर गासैबो जातीय समस्या आरो दाबि दावाया दिनैहाय बिजेपि गभर्नमेन्ट सासेयावबो आसामाव सुफुंनानै होयैलाय समाधान खालामनानै होयैलाय बिजेपि हान्जाखौ बिथांमोनहा दिनै गाज्रि मोनदों आरो बिटिसिआव जायफ्रा दिनैहाय गभर्नमेन्ट सालायदों बिजेपि आरो इउपिपिएल ज' जानानै बिथांमोनहाबो साधारन भाबै जोंनि आइ आफा गामि ओनसोलाव रायजो जानाय बिथांमोननि माखासे जौगाखांलु हाबाफारि जे दिनैहाय बे ओनसोलाव मावनानै होनांगौ दङमोन दाबि दावा दङमोन बेफोर गासैबो मावनो गोनां खामानिफोरखौ मावजायाखै आरो मावनानै होनाय जायाखै जायनि थाखाय बे ओनसोला दिनैहाय गोग्लैसोनानै दङ आरो बे खारनावनो दिनै मोनफ्रोमबो दिसपुरखौ सालायग्रा सरकार आरो बिटिसि सरकार बिथांमोननि सायाव बिथांमोननि दलनि हान्जानि सायाव बे गामिनि आइ आफा रायजो राजाफ्रा कमप्लिटलि बिसास आरो आस्थाखौ गोमानाय मोनदों आरो एकमात्र बिपिएफ हान्जा हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावल' बिटिसिआव सब जाति जनगोष्ठीनि थाखाय मोनसे खामानि मावनायनि गुवार गेबें आरो गिदिरथार थांखिजों दिनैहाय जे माखासे हाबाफारि लादों बेखौनो दिनै बिथांमोनहा स्पष्ट बुजिनानै नुनानै बे हान्जाखौ अर्थात बिपिएफ हान्जाखौनो गावसोरनि माहारियारि हान्जा हिसाबै गनायथि होनानै बेवहाय दिनै दले बले फैनानै हाबफैदों आरो बेनि गेजेरजों जेराव जोंहा गसंनो थाखाय नांगौसे जखानि जोंहा बिथा गैयामोन बेवहाय दिनै जोङो फुरा मोनसेबो न'खर गैला गासैबो न'खराव बिपिएफ हान्जा बे जायगायाव जाजोब्बाय बेवहाय गुबुन हान्जानि न'खरसेबो मानसि गैला बिपिएफनि जाजोब्बाय इउपिपिएलबो गैला बिजेपिबो गैला जिएसबो गैला गतिके सारा बे गामि दरसेया दिनै जोंनि बिपिएफनि जाजोब्बाय दिनै जोंनि एनडिएफबि बिदा फंबायफ्रा गासैबो एखेबारे ना मावा रोनावनाय बायदि गोदाव सोराव बिथांमोनहा रोनाव लानानै दं सोरबा दंफां फायखारि सोरबा बन फायखारि सोरबा हाजिरा मुजिरा थेला रिक्सा अट' सालायनानै जानो गोनां जाबाय गोबां जोंनि एनडिएफबि बिदा फंबायफ्रा दिनै थांनानै थानायनि राहा लामा गैयैयाव सोरबाया सुइसाइड जाबाय सोरबाया बेमाराव आजाराव गोग्लैनानै दिनै थैलांनो गोनां जाबाय न'खरा जालाखार बिलाखार जाबाय गोबाङा सोरबाया माने दाहोना रुवाथि थानो गोनां जाबाय बेबायदि अन्याय बेबायदि माखासे खैफोदाव दिनै बिटिसि गभर्नमेन्टनि अबहेलानि थाखाय जोंनि एनडिएफबि बिदा फंबाय सोमावसारारि सुक्ति खालामग्रा बिदा फंबायफ्रा भुगिनो गोनां जानाया जोंनि थाखाय मोनसे बेसेबांबा दुखुनांथाव बेसेबांबा मोनसे माने मुगैथाव मोनसे जाथाय होननानै जोङो बुंगोन आरो बिनि गासैबो दायनिगिरिया फेलेंनि गासैबो दायनिगिरिया बे गासैबो आंखालनि जेंनानि सोमजिखांनायनि दायनिगिरिया आथिखालनि बिटिसि गभर्नमेन्टआनो होननानै जों दिनैहाय बुंनांगोन बे गासैबो भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोन्दांथि मोनखो कमेन्ट सेक्सननि गेजेराव लिरनानै हरदो दिनै गोलाव खालाम सानाखिसै एसेयावनो दोनथ'बाय उननि भिडिअ लोगो मोनगोन आसा खालामनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनबाय थेंक इउ गोजोन्थों